मादै नोंस्रादि दिनै जेन'बा सासे NDFB न'खराव दंमोन नोंनिनो फिसामोन नामा बिथाङा दि थैनानै थांबाय हाग्रायाव ओमफ्राय थैखांनायनि उनावथ' नोंसिना एकदम प्रुफ गोनां मोनसे सासे NDFB दा बिथाङा थैनानै थांनायनि जेनाखि मोननांगौ एक्ट्रेसिया बेखौ नोंथांमोनहा मोनदोंना मोनाखै? थैनायनिखौ फैसाखौ गरसेबो मोनाखै आरो लिस्टखौ आङो बै दिग्लि फारावनो गथायहैखादोंमोन फार्स्टआव ओमफ्राय उनाव नैबे दा फैनाय बे सालमारिनि मा डकुमेन्टस नांगौ होननायखाय जों गासिबो गथायजोबखादों ओमफ्राय मिथिं दावथिङावबो लिंहरनायखाय जों थांबाय थाखादों दा बिनिफ्रायनो दा खबर गैया दासिमबो खबर गैया मालाया सिगाङासो मोनबाय NDFBयासो गैया जाहैबाय दा बेखौनो आंबो बिराद दुखु मोनदों मानो बिदि खालायखो आं सासे रान्दि रावबो गैया ओरै होननानै आं दुखु मोनदों आरो। नोंनि फिसालानि नामा मा नाममोन? आंनि फिसालानि नामा आफाराव खौसे ओमफ्राय खमिन्दारसो होनो आरो। दा नोङो जेन'बा सरकारादि दिनै नोंनि जेनाखि थैलांनाय बे बिथांनि थाखाय जेनाखि अनसुंथाइखौ होनो हायासै बिथांमोनहा दा बे सरकारखौ नोङो मा बुंगोन? दाथ' होथारनांगौमोन आंनो बे सरकारफ्रा आंखौ मानो अनाखिसै आं बेबादि सानो आरो होथारनांगौमोन आं बिसिबांदि खस्थ' मोनबोदों फिसाफोरनि थाखायबो आङो न'आवबो थानो हायाखै हाग्रा बंग्रा खारनांदों बेसेबां बोजों खामानि मावहैनांदों गोदाव सोराव न' बां जालांदों दिनै बिसोर आंखौ अननानै होबा हामगौमोन आरो। ओरैनो बेसे गोबाव जाखोमोन बेनि थैनाया? जाबायदां गोबावसो आंबो थैनायखौ नुफैयाखै आंबो दाबसेयावसो खारनानै खामानि मावना हैदों। होमबा सरकारनिसिम मा खावलायगोन? सरकारनिसिम माने आङो मोननायनि खावलायजानो लुगैयो आरो। होमबा जेन'बा सरकारादि दासिमाव जेन'बा मुंख्लं न'खरनो जेनाखि एक्ट्रेसिया होनांगौ बेखौ दासिमबो मावफुंनानै होआखै बिनि सायाव माबाफोर बुंबावनांगौ दं नामा? अननानै एसे मावफुंनानै होबा हामगौ आं बेबादि सानो आरो। औ माने थैनाय जेन'बा गावनि गथ'आनो गोमालांनाय हिसाबै जाथिनि हारिनि मावनानै गोमालांनाय हिसाबै बिमा हिसाबै माबा मोनसेखौ लुगैनाय थादोंमोन नङा होमबा? औ आं लुगैनाय थादोंमोन।